उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय जोङो एज ए जिल्ला आफाद हिसाबैनो जोङो 13 बोसोर बैसोनि जि गथ'फोरनि जि जोलुर एबा फुटबल बेखौ जों खालामबोबाय थादों। देग्लाय जोङो 2021 मायथाइनि जि अंडर 13 फुटबल टुर्नामेन्ट बेखौ जोङो जिल्ला हिसाबै जोङो मोननै साब डिभिजनाव टोटेल 4 जनाव जोङो बे हाबाफारिखौ जों खालामबाय थादों। बिदिनो जोंनि भेरगाव साब डिभिजननि सिङाव जोङो मैयानिफ्राय बे हाबाफारिखौ जागायदों। मैया जोङो खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव बेखौ जोङो जागायदों आरो दिनै जोङो उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव नैबे जोंनि दख'रा आफादनि सिङाव थानाय जि सियामाबारि गामिनि जि गेवलां फोथार बेयावहाय जोङो दिनैनिफ्राय बेखौ जागायदों आरो उदालगुरि साब डिभिजन हिसाबै जोङो उदालगुरि आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव मोनसे जन आरो बर' बाजार आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव मोनसे जन बेयो सोलिगासिनो दङ। बिनिनो नै दिनैनि हाबाफारि बायदियै बेवहाय भगतपारा दख'रा आरो उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव गेलेनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दा जोंनि थांखिया बेनो जे जोंनि बर' माहारिनि सिङाव जे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो गेलेनाय बिथिङाव जौगाहोनो थाखाय बे हाबाफारिफोरखौ जोङो थांनाय गोलाव समनिफ्राय जोंनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोना बे थांखिखौ लानानै हाबाफारिखौ खालामबोबाय थादों। जोंबो दिनै बे एखे थांखिखौनो लानानै दानि दैदेनगिरि बिथांमोननि दैदेननायाव नाजानायाव बे हाबाफारिखौ जोङो दा खालामबाय थादों। दा जोंनि थांखिया बेनो जे इयुनाव जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोरखौ गेलेनाय बिथिङाव जोङो गोजौ फारसे लांनो थाखाय बे थांखिजोंनो जोंनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो खालामबोबाय थानाय जादों। सार बेवहाय बेसेबां टिम बाहागो लागोन आरो बबेनिफ्राय बाहागो लाफैगोन? नैबे जोंनि भेरगाव साब डिभिजननि सिङाव जोङो 2 जन जोङो बेवहाय खालामदों। खैराबारिनि जनाव मोनसे आरो नैबे उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव बेवहाय मोनसे टोटेल नैबे फिल्डआव टोटेल जोङो 6टा टिम जों बेवहाय गेलेगोन। दिनै जोङो 2 टिम बेवहाय गेलेबाय। गाबोन आरो जोङो टोटेल 4 टिम बेवहाय गेलेगोन। बिदिनो हरिसिङा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बेबायदिनो काइजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद। दिनैहाय जोंहा बेवहाय भगतपारा आरो उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव गेलेनाया जागासिनो दङ। टोटेल बेवहाय 6टा जि टिम जोंनि दख'रा बिथांमोना नैबे जनाव गेलेगोन। जोबथारनायाव रायजो राजाखौ मा मेसेज होनो सानदों? जोबथारनायाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ बेखौनो खावलायगोन जे मोनफ्रोमबो गामियाव थानाय मोनफ्रोमबो न'खराव थानाय जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे गेलेनाय फारसे बिथांमोनखौ गोसो थुलुंगा होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा लानाय थांखिखौ हेफाजाब खालामनानै जोंनि गारजेन बिथांमोना जाहाथे जोंनि फंबाय बिनानावमोनखौ गेलेनाय फारसे जोंहा थुलुंगाखां जाहाथे खालामो आरो जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जोङो नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव बोरैहाय जोङो लांनो हायो, बोरैहाय जोङो दैथायहरनो हायो, बे थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा लानाय बे थांखिखौ हेफाजाब होफानानै जोंनि गारजेन बिथांमोना जाहाथे बयबो गोसो गुदुङै ओंखारबोनांगौ। आं बे बाथ्राखौनो बे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खावलायो।